ओइ गुरु मा थांलाय फैलाय मा खैमान टेनसन जादों थांलाय फैलायखौसो नुदों टेनसन जानायखौसो नुदों दा मोनायाव माखौ जागोन खियाखो बे एरियायावथ' जोंनाव थगायनो हानाय रावबो गैलालै बै बावसिया आदानि अनगायै बे बावसिया आदाखौनो माबा मोनसे खायदा खालामबावनांसिगोन बावसियाखौ थैहाबोबाय आरो बावसियाखौसो गोसोखांबावदों नोङो बिगुर जिनो बावसियानि रागाया इमान गोबाव दिन थाबाय थायालै गुरु बे दसेयावनो बावो बेखायनो गामिनि मानसिफोरा बेखौ बावसिया बुङो तथास्थम दामफ्ला तथास्थम जों बारा गोबाव खालामनानै लाब गैला थौदो अब्ला थौदो ओम नमो शिवाय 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 नोंथाङा बेखौ मावथ'नाय ओम नमो शिवाय ओम गुरुजन ओम नमो शिवाय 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 बेथाफोर साला दाखालि नोंसोर आंखौ बै सोरगोआव सैमा जानो थांनायाव आंखौ डिस्टार्ब होदोंमोन सैमा जाना होननानै जम राजानि सिगाङाव बुंदोंमोन आरो नोंसोरनो आंनि न'आव थफैसा खालामफैदों ओम नमो शिवाय ओम नमो शिवाय ओम नमो शिवाय हुश हुश नोंनि थाखाय आं तपस्या खालामदोंमोन सैमा खालामनो नों साला जोंनि तपस्याखौ भंग खालामबाय नोंखौ दिनै जिबौ जानानै फोजोबथारगोन आं औनो ओइ ओइ थगायजाला रोंबाय बुजिबाय सालाया जोंनि टेकनिकखौ फै थौ ओइ मा दावराव जादोंमोनलाय बावसिया दावराव बै थगायसुला बामोन सानैया दाखालिबो थगायबाय आरो दिनैबो थगायनो फैदोंमोन साला बिसोर आंखौ खारबाय बै लामाजों खारलांबाय थौ हाग्रा एवस्रांहैबावनि नों आंखौ गोथार गोसोजों मोजां मोनो ना मोना प्रिन्स मोनो खन्थाइ मानो मोना जानो नोंनो आंनि गिबि मोजां मोननाय आरो जोबथा मोजां मोननाय गिबि आरो जोबथा मोजां मोननाय बिदिब्ला नों आंखौ माब्लाबा अबेथिरा समावनो जोबथा मोजां मोननाय होननानै नेवसिलाङाथ' बिदि नङा खन्थाइ नों गोरोन्थि दासान जोबथा मोजां मोननाय माने नोंखौ आं जिउ जोबजासिम मोजां मोननाय बेखौसो आं नोंनो बुंदों सरि प्रिन्स आं गोरोन्थि सानफ्लांदोंमोन आइ लाभ इउ प्रिन्स दाखालिबो मा जादों मिथिगौ बै सिमला हाथायाव जों गामिनि सिख्लाजों काश्मीरनि सोरबा सासे सेंग्राया रायलायदोंमोननो बेखौनो सेंग्राफोरा नुहैनानै हमनानै जा बाथोन देनाय बायदि बुबायनो मानसिया दा गलागाव मेडिकेलावसो दंहैनो आदा आं थांसैलै ओइ फंबाय र' थांनाङा खन्थाइ नों थादोलै आं माबा मोनसे इम्परटेन्ट खामानि दं मा जाखो प्रिन्स माखौ गिबाय थायो बियो जलदुबखालदुबाथ' दाखालि बेयावनो सिगिदोंमोनलै आंखौ दिनै मानो सिरि हेद माथो आदा बावसियासोलाय साला दाखालि जोंखौ सेखावखायजे होसोदोलै जोंखौ दाननो दिनैबा खिन्थु बेखौ गारालै आं साला खिथारला फिनथारगोन आं दाखालिनिखौ साला बेखौ ओइ बावसिया नों सोरगोआव थांनानै सैमा जानो लुगैदोंब्ला गस्लायाखौ आरो तपस्या खालाम माथो नुवाब्रा
रावखौल' खोनादों सोर बिदि तपस्या खालामना मोनमारोबाथ' खालामगोन आं जेबो सिन्था गैया खोनासं बै नोंनि तपस्या खालामनायाव माखासे एम्फौ एनलाया नोंनि मोदोमाव मानलानानै डिस्टार्ब खालामनो हागौ आरो नोंनि गन्थंआव गेसाव गोफोन बासना हाबनानै नोंखौ डिस्टार्ब खालामनो हागौ बैफोरखौ नोङो सैज्य खालामनो हानांगोन अब्लासो नोङो सोरगोफुरियाव थांनो हागोन आरो सैमा जानो हागोन दासो दाखालि जोंखौ दाननो होसोनाया साला आंखौ फाखना खना मोनामसोहोबायलै बे गेसावनो बिबो मोनामसोहोबाय साला सुवारा सोरगोआव थांहोनो हायलायनो बियो नंखाय बाथ्रा बुंदों बे साला तपस्या खालामहोबाय बे साला आंखौ सुवारा हामा उन्दुलांलाबायखोसो बिलाय गोदाव सोरावलाय ओइ बावसिया बावसिया हामा थखन दाननाया बेबायदि गरदलाबायलायखो ओइ बावसिया हे सर हा उन्दुनो ओंखारबानो बेबायदि उन्दुयोनो गोदाव सोराव खामानि मावनाया खामानि मावनायानो बिदि जायो बै बारान्दायाव उन्दुफै आं बैनिफ्राय माबा लाना फैनि बस्था लाना फैनि दे थां लाय उन्दुनो हामला शाला लाबोलाय माबार लाबो हाथाला गान्दु लाबोलै गान्दु र' लायनि आङो गान्दुखौ थाब लाबो गान्दुखौ उन्दु गोरा जाया नालै बियो उन्दुनानै था जेबो नङा मोजांसो जायो खर'आ बिदि गोराबाथाय सार बै बावसियानि थाखायनो दाख्लै जोंनि लुबैनाय आरो हास्थायनाया जाफुङासै बावसिया मोनफैयावनो थाब खालामदो सोरखौ मा खालामो सार आंखौ गोजौ गिदिर खोमा फायलाला साफा गोजौ गिदिर बानायना होलै सार फुजि एक्ट्रिसफोर लाग्रा बायदि फुच नों खोमा फायलाखौ मोना नों जापाननि खोमा थिया थियाखौसो मोनगोन आंसो खोमा फायलाखौ लागोन ओइ डन्ट टक्टा आइम फरेन्स माने आं फरेननिफ्राय फैदों तात बरबाक नोंलाय बहा फरेननिफ्राय फैदों माथो इंलिसालाय मोनसेबो जायाखै आंसो बांसिन रोंगौ माथो जनि येस पापा इटिं सुगार नो पापा
Telling like no papa. Open your mouth. हागोन आं बायदि. You are saying Assamese English. I am saying French English. Hello, cousin. हात बुर्बक. Not coughing. Coughing.